खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम आं दिनै सनितपुर आरो बिसनाथनि रायजो राजा गासैखौबो उन्दै गेदेर आरो आबसुनि दैदेनगिरियानो जा आरो जायफोर बारग' आबसुनियानो जा दानि जायफोर आबसुआव बिबान मोननाय मोननै डिस्ट्रिक्टनि आबसुनि आं दैदेनगिरिफोरखौ आंनिफ्राय आं खावलायहरो जाहाथे बिटिआरनि जायफोर आबसुआव दैदेनगिरिफोर दङ जाहाथे बिसोरनिफ्राय सांग्रां जायो आरो माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफोर सांग्रां जायो फैबाय थानाय समाव मानो होनोब्ला बै समनि जायफोर आबसुआव जायफोर दैदेनगिरिफोर दंमोन बिसोरनि जोङो माखासे बिसोरनि एक्टिं साइज बाइजखौ जों दिनै बयबो नुनानै दिनै आबसु होननाय लोगो लोगो जों दिनै गावखौनो रायना लानाय जायो गावखौनो दिनै हारिखौ माने बुंनाय जायो नाथाय आबसुआ दिनैसिम बर' रायजो राजानि गोसो गोरबोआव दिनैसिम गोथार आबसु एबा आबसुखौ दिनै बयबो दिनै अनसायो नाथाय दिनै लिडारखौ बुंनायावनो आबसुनि मुंखौ बुंनो गोनां जायो नाथाय दिनै भुलखौ सोर मावदों लिडारा मावदों नाथाय आबसुनि माखासे आफादनि माखासे रुलफ्रा दिनैसिम सैथोयैनो दं नाथाय दिनै आबसुनि जायफोर लिडारफोर बिथांमोनासो आबसुआव जि लिडार मोनो बे लिडारखौ माने गावनि आखायावनो बयबो थाजोबनांगौ आरो गावनि खिफिनायखौ रायजोनि गेजेराव रायजो राजानि सिगाङाव माने सेन जेरै दामि दामि सेन बिदिसो माने सानना लायो गावसिनि राव गावसिनि खिफिनाय गावसिनि गासिबो खिनाय जानाय माने रायजोनि गेजेराव गावसोरनि माने आखल आखुआ सम माने इसोर बायदि बा गोथार माने साननानै लायो माने गावसोरनि थैजासिम आफादा गावसोरनि आखायाव थानांगौ होननानै सानना लायो जायफोर बै समनि बा दानि साफा सानै जायफोर आबसुनि कर्मियानो जा आबसुनि लिडारफ्रानो जा नै बिदि साननानै लायो नाथाय जायफ्रा गावखौनो आंनि थाखायसो दिनै आबसुआ दं आरो आंनि थाखायसो दिनै हारिया थांनानै दं बेखौ साननायनिफ्राय जानगाराव था मानो होनोब्ला आं बेखौनो खावलायहरनो सानो सनितपुर आरो बिसनाथनि आबसुनि दैदेनगिरिफोरनाव बै समनिफ्रायनो साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा साफ्रोमबो राजनितिकनि दैदेनगिरियानो जा आबसुनि दैदेनगिरियानो जा मोनफ्रोमबो लामा गाथेनायाव अराय सम बर' रायजो राजानि सिगाङाव बुङो गुफुरनि माखासे जाथायखौ लानानै दिनै रायजो राजानि गोरबो बिखायाव दोरफो गाबखां होनानै गुफुरनि जाफुंसार होनो थाखाय बयबो लैहोर फैयो नाथाय बे लैहोर रायजो राजानि जि लामा गाथेनायानो जा जि होख्रावनायानो जा जिखुनु जाया लामा थाबायनायानो जा नाथाय बेयाव सरकारा मोनसे सावरायनो गोनां जायो बे सावरायनो गोनाङाव जेब्ला सावरायो अब्ला गुफुरनि फारसे बावनानै थाङो नाथाय बेखौ सनितपुर आरो बिसनाथनि आबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिम साननो हागोन ना हायाखै नाथाय ना बायजादों बेखौसो आं खावलायनो सानो रायजो राजानि सिगाङाव आरो दानि जायफोर आबसुआव बिबान मोननाय जाहाथे रायजोआ जा सानदों आरो बिदिनो मावलाङो मोननै डिस्ट्रिक्टनि आबसुफ्रा जाहाथे उननि समाव बिटिआरनि जायफोर दैदेनगिरि आबसुनि गिदिर आरो जायफोर राजखान्थिनि गिदिरजों जाहाथे मोननै डिस्ट्रिक्टआ बायजाया जाहाथे बिटिआर एकर्डनि सोनो हायैनि माखासे राजनितिकआ जाहाथे जाया गावनि गेजेराव मानो होनोब्ला दिनैसिम सनितपुर आरो बिसनाथनि डिस्ट्रिक्टनि आबसु अफिसाव सोर राजनितिकआ सोर सेन्ट्रेल आबसुनिफ्राय दिनै नैबेहाय मोजां नोंसोर दुइथाला लुनानै दोन आरो मोजां नैबेहाय नोंसोरो बेमार सेमार जायोब्ला सहाय हरनो थाखाय नैबेखौ आबसु अफिसाव नै लाखिना दोननानै दिनैसिम सनितपुर आरो बिसनाथनि आबसुनियाव बेसेबां थाखा जमा दं आरो सोर लिडारा बेसेबां देरखो दिनैसिम जिर' दिनै सनितपुर बिसनाथनि जायफोर आबसुनि दैदेनगिरिफोर दिनै हाजिरा मावनो गोनां जादों आरो जायफ्रा दिनै बै समाव बर' आन्दलनाव ओंखारनायफ्रा आरो जायफोर आबसुनि कर्मियानो जा आबसुनि लिडारानो जा सनितपुर बिसनाथनि आबसुनि लिडारफ्रा दिनैसिम न'खरखौ सोलिनो गोनां जायो दिनै बेफोरखौ जों नायोब्ला सनितपुर आरो बिसनाथ साफ्रोमबो दैदेनगिरियानो जा रायजो राजायानो जा दिनैसिम माने जोगार जादों नाथाय जों दिनै बुंनांगौ जोंहा जोंनि बर' हारिनि गेजेराव माहाजोन आरो रां रुफा जानायखौ जोंहा बाजानाय गैया जों बरायोसो नाथाय दिनै उपेन ब्रह्मनि एकाउन्टआव उपेन ब्रह्मनि न'आव बेसेबां थाखा खामायना गालांदोंमोन
उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिर' खामायना गालांदों रायजो राजाखौ देरसिन साननानै थाइसेबो दिनै बियो न'खराव हारिनि थाइसेबो थाखा दिनै न'खराव सोरबा बिबाजै बिमा बिदानो दिनै नैबेखौ साहा लों होननानै बियो मालाबाबो रायजोनि थाखा फैसाखौ मालाबाबो हैफेरनाय रेकर्ड गैया। न'नि बिमा बिफानि जाय खस्थ' खालायनाय फैसाखौसो बियो रायजोनि गेजेराव थांनो थाखाय बिनानै लाबोयोमोन। आरो बर' रायजो राजायाबो थिग लामा गाथेनायाव दाउ अमा फाननानै दै लोंनो थाखाय न'निफ्रायसो दाउ अमा फाननानै आन्दालनाव बा माखासे कालेक्सनाव हरोमोन। थिग उपेन्द्र ब्रह्मनि जिआव साननाय रायजो राजानि साननाय गासिबो एखे। ओरै फैनानै सानसुमा खुंगुरानो जा सानसुमा खुंगुरा सासे आबसुनि लिडार जानानै आरो मोनसे राजनितिकनि दैदेनगिरि जानानै बेयाव बेसेबां थाखा खामायदों रायजो राजानि गेजेराव माथो होयैनो दिनै सानसुमा खुंगुरा जि खामायदोंमोन थाइसे थाइनै बेखौ रायजोनि गेजेरावनो बियो जथेस्थ' ओरै थांनाय ओरै सहाय होनायावनो बेना थोजासे सम्पति गैया। रोंगोरा सारानो जा इउजि ब्रह्मआनो जा बेसेबां बिसोर आबसुनि दैदेनगिरि जानानै बेसेबां थाखा खामायदोंमोन बिसोरो गासिबो 0 पइन्टआव। सनितपुर डिस्ट्रिक्टनि लिडारफ्रानो जाया मायानो जा नाथाय दिपेन बर' सारा दिनै रायजोनि गेजेराव खारथिंदों। थिग बेबो दिनै सहाय मोनदों ना मोनाखै जों दिनै बुंनो हाया। सहाय मोनदोंबो जानो हागौ मोनाखैबो जानो हागौ। नाथाय जों बै समनि जाय आबसुनि दैदेनगिरिफोरखौ जों नायोब्ला बयबो 0 पइन्टआवसो सासे लिडार जानानै रायजोनि गेजेराव खामानि मावबोदोंमोन। आरो दिनै बेखौनो आं बुंनो सानो मोननै डिस्ट्रिक्टनि आबसुफ्रा दिनै बिटिआर सरखारनिफ्राय आबसु अफिसखौ एसे मोजां माने साजायदो उमुख खालायदो नोंसोरनि आखायाव एसेखिनि दोन बेमार सेमार जायोबा नोंसोरो सहाय हरनो हानाय बायदि होननानै बिटिआर सरखारनिफ्राय सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव रां रुफा हरफेरनाय दं नामा? गैया। दिनैसिम आबसु अफिसखौ नोंसोरो ओरैबायदि खामानि मावदो होननानै हरनाय रेकर्ड दं नामा? गैया। जायफोर आबसुनि जायफोर समाव खस्थ' मावबोनाय दिनैसिम 0 पइन्टआव नारा नाथा दिनै न'खर खांनानै दं। जानाय लोंनाय सुख गैया गथ' गथायखौ मोजां फोरोंनो हायाखै जायफोर दिनै सनितपुर बिश्वनाथनि दैदेनगिरिफ्रा। बेनि थाखाय आं खावलायो बयनिफ्राय जा साबसिन खामानि मावबोनो हानाय आरो साबसिन लिडार होनना बुंबा प्रमद बर' सारा आबसुनि दैदेनगिरि जानाय समाव बेसेबां थाखा खामायनो हादोंमोन। जायफ्रा दिनै बै समनि आबसुनि दैदेनगिरिफ्रा आरो जायफोर दिनैसिम दङ दिनैसिम बिसोरो अबेबा रायजो राजानि गेजेराव थांनो थाखाय बिसोर दिनै रां रुफा गैयिनि थाखायनो थांनो हाया। रायजो राजानि सानखांनाय अननाय दंब्लाबो माबा मोनसे खैफोदाव दिनै आबसुनि लिडारफ्रा थांनो हाया। नाथाय प्रमद बर' सारा बै समाव आबसुआव थानानै अबेनिफ्राय एसेबां रां रुफा मोनखो एसेबां अबेनिफ्राय थाखा खामायनो हाखो बेखौ सोरबा इनकुवारि खालायदोंना? बर' रायजो राजानि सिगाङाव सोरबा माने बेखौ इनकाउरि जानांगौ होननानै बेखौ थाखा खामायनो हादों मोनदों थिगानो। नाथाय जि रां रुफा आबसुआव थानाय मोनदोंमोन बेखौ नोंसोर गुफुरनि आबसुफ्रा नै सिखिन लांदोलै नै ओरै माबानि राङापारानि आबसुआ सिखिन लांदोलै सारियालिनि आबसुआ सिखिन लांदोलै दिखियाजुलिनि आबसुआ सिखिन लांदोलै होननानै हरनाय रेकर्ड दं नामा? गैया। दिनैसिम नोरजिया जानानै दं। नाथाय सासे फरायसा समावनो 6-7-8 कौटि जुदि लिडार जानायाव खामायनो हायोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव बयबो देरनो थाखाय सम नाङा। सासे लिडार जायोबा जुदि माहारियारि आफादनि जायोबा जुदि इनकाम सर्सआ जुदि सोरगिदिं थायोब्ला अब्ला जोंहा बिबानखौ थाब थाब सोलायनो मोजां। बोसोरसेयावनो जा सेन्ट्रेलनि लिडारखौ जानांगौ बयबो देरथों। बा बिटिआरआवल' दैदेनगिरि लानाय जोंबा बिदि इनकामखौ जुदि नुयोब्ला आरो इनकामखौ मावनो हानाया मोजां हारिया माने एसेबाबो जौगानो हायो। दिनै निदान आदानाव प्रमद बर'आ हरदों हराखै आं बुंनो हाया। जुदि बै समाव जुदि एसेबां इनकाम खालामनो हादोंब्ला बर' रायजो राजानि सहायाव मानो दिनै रायजो राजानिफ्रायसो खांनानै हैखो बे गावनि इनकाम सर्सआ अबेनिफ्राय फैखो? बे बुंदोंमोन प्रमद बर'आ आं सासे दुखिया न'खरनिफ्राय नांगोल बाननानै जोंहा जानाय लोंनाय सुख गैया जोंहानि न'आ ओरैबायदि दरजा बेरामोन। अब्ला बिनि न'खरा साख्रि मावनाय रावबो गैया। कलियाबराव मा दं बेहा रायजो राजा दिनैसिम मोनथिया। बिनि अमा फारामा अबेनिफ्राय थाखा मोननानै अमा फारामखौ माबायदि खालायखो आरो अबेयाव अमा फारामनिफ्राय बेसेबां थाखा फैखो? बे समावथ' बेहा
बे बुंदोंमोन आङो ओरैबायदि हालौनानैसो ओरैबायदि आं खस्थ'निफ्राय देरनाय मानसि ओरैबायदि आं लिडार सासे होनना बुंदोंमोन नाथाय बै थाखाखौ अबेनिफ्राय मोनबोखो बिनि इनकाउरि जानांगौ होननानैथ' रावबो बुङाखै बिनि थाखायनो आङो बे खामायनो हानाय हायैयाव आंहा बुंनांगौ जेबो गैया आरो बर' हारिनि गेजेराव बिदिनो जानांगौसो आरो आं बेखौनो खावलायो जाहाथे जुदि बिदि सस थायोबा सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय सेन्ट्रेलनि लिडारखौ होनांगोन आरो होथारनांगोन माने जों थगाय जाबाय थानायखौ जोङो हजम खालायनो हाया आरो जों नायनानै थानो हाया अराय सम सेन्ट्रेलनि आबसुनि दैदेनगिरिफ्रा जुदि बिदि नाथाय सिगांनि जायफोर दैदेनगिरिफ्रा जिर' पइन्टआव बा लाथिख'आव लिडार जानानै फैदों गावनि न'खरनि सम्पति फाननानैसो रायजो राजानि सहाय होयोमोन दिनै जों दिनै बोरै बेखौ नुखो बोरै मोनथिखो बयबो रायजो राजाया आरो आबसुनि मानसिया रावबो मोनथियै गैया प्रमद बर'आ सासे फरायसा आफादनि दैदेनगिरि जानाय लोगो लोगो बेसेबां थाखा बेनाव अबेनिफ्राय सस अबेनिफ्राय माने लामा थाखा हाबनायनि लामाखौ बे अबेनिफ्राय मोनखो सासे लिडार जानायखायसो दिनै बेनो नै नों बेखौ लांदो नों दावराव खालामनांला नैबेखौ नों मावदो जों नोंनो अराय सम माने नैबे लामाखौ नोंनि थाखाय जों मोजां लामा दिन्थिबाय लिडार जानायखायसो बे बर' हारिनि गेजेराव लिडार दोननायखायसो दिनै बेखौ माखासे गुबुन हारिनि लिडारफ्रा बेखौ लामा दिन्थिबाय ओरै माव टेन माव होननानै लिडार जायाबाथ' बेनो रावबोथ' सहाय होआमोन थिग बिनि थाखायनो आङो आसा खालामो सनितपुर आरो बिश्वनाथनि दैदेनगिरिफ्रा थाबैनो सेन्ट्रेलनि बिबानखौ मोननांगौ आरो बिटिआर एकर्डआव हाबनाय हाबैया बे उननि खोथा नाथाय जों दिनै नुदों बिटिआर एकर्डआव गावजों गाव सिमा बारायनायनि खोथाखौ दिनै रावबो बुङाखै दिनै गावजों गावसो माने थाखा जाखुमानाय मानायखौसो बुंगासिनो थाखा जाखुमालायनायखौ अननानै सनितपुर बिश्वनाथआव हरदो सोरबा हाग्रामायाबो हरदो सोरबा प्रमदआबो हरदो जौगानांगौल'सो ना जों गासैखौबो जुदि बिटिआर एकर्डआव हाबैनि सिगां गिदिर जुदि जोङो मोनसे आनफोर खालामना दोननो हायोब्ला मोनसे इन्डास्ट्रिफोर खालामना दोननो हायोब्ला बिटिआर एकर्ड हाबैनि सिगां जेब्ला बिटिआर एकर्डआव हाबोबाथ' बिनि टेक्सखौ मोनगोन ना गिदिर बानायोबा गिदिर जुदि मा कम्पानि बानायोबा बे थाखाखौ बिटिआर सरकारावनो हाबगोन दा हाबैनि सिगां थाखाफोरखौ हर बेनि थाखाय आं खावलायो सनितपुर बिश्वनाथ रायजो राजानि सिगाङाव आरो जायफोर दिनै आबसुनि दैदेनगिरिफोर जानानै दं मोननै डिस्ट्रिक्टनि जाहाथे आबसु अफिसफोरखौ मोजां खामानि मावलांनो थाखाय बिटिआर सरकारा हरा बे उननि खोथा नाथाय बिटिआर सरकारा सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि आबसुफोरनो आखायाव माखासे खामानि मावनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय रां दैथायहरनांगौ आरो हरथारनांगोन नङाब्ला दिनै बै समाव